खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव बिपिएफ दोलोनि गिदिर खहा सानसेनि उनाव सानसे बिपिएफ दोलोनि बिबानगिरिफोरा दोलो नागारना गुबुन दोलोआव हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों नंगौ फिन आरोबाव दिनै फुंबिलि समाव बिपिएफनि बिबानगिरिफोरा गावनि दोलो नागारना इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारिनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव हाबफैदों जिब्रैनं सिरांदुवार बियाब देवस्रि प्राइमारि बिपिएफनि बारग' आफादगिरि तिलक गेली आरो 15 नं काजलगाव बियाब काजलगाव प्राइमारिनि बारग' आफादगिरि इकदिस आलिया गावसोरनि बिपिएफ दोलोखौ नागारना दिनै इउपिपिएल दोलोआव हाबफैयो नंगौ दिनै फुंबिलि समाव इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारिनि नुजाथिनायाव 15 नं सिरांदुवार बियाब देवस्रि प्राइमारि बिपिएफनि बारग' आफादगिरि तिलक गेली आरो 15 नं काजलगाव बियाब काजलगाव प्राइमारिनि बारग' आफादगिरि इकदिस आलि बिथांमोनजों लोगोसे फारियै आलिम आली रहिम आली आरो मोहम्मद तालिम बिथांमोना इउपिपिएल दोलोआव हाबफैदों बिथांमोननि इउपिपिएल दोलोआव हाबफैनायखौ दोलोनि सोद्रोमाफोरा बरायना लानायखौ नुनो मोनदों लोगोसे काजलगाव बियाबनि सोद्रोमाफोरा एम फानिराम ब्रह्मनि गोख्रों मददगिरि होननानै मिथिनो मोननाय जायो गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन